आङो बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा आसामनि साफ्रोमबो रायजो राजा भारत हादरनि साफ्रोमबो रायजो राजा आरो बुहुमनि गासैबो सुबुं समाजनो नैबे बैसागु बोथोरनि बैसागु नङा दमासि बोथोरनि आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनायखौ बयनोबो हरग्रोनाय जाबाय। आरो दिनैनि नैबे समाव आङो आंनि जोनोम गामि मैनागुरि गामियाव थांनाय बोसोरनि सिगांनिफ्राय बे बेलागुर सावनाय हाबाफारिखौ आङो जागायदों। देग्लाय बोसोरथामाव आगान सुरबाय आरो बे बेलागुर सावनाय हाबाफारियाव बे खाथि खालानि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै ओंखारबोनानै मदद खालामफैदों, रंजाफैदों, बाजाफैदों। आंनि थांखिया बेनोमोन जे जोंनि नैबे बेलागुर सावनाया बर'फोरनि मोनसे हारिमु, बे मोनसे दोरोंमोन। नाथाय जोङो दिनै बावगारलांनो हमदों बे दोरोंखौ। जोङो जारिमिना मोनथियै समनिफ्राय बर'फोरा बे बेलागुर सावनाय हाबाफारिखौ लाबोयोमोन। गुबैयै जों मिथिगौ लावखारफोरा बेखौ दै जिङाव खुंनानै बे बेलागुर सावनानै पिकनिक जायोमोन, लावखार ओंखाम जायोमोन। नाथाय बे लासै फैयै फैयै समाजाव सोलिलांदों आरो सारा आसामाव बे हाबाफारिखौ लाबाय थानाय जायो। दा जोंनि चिरां जिल्लायाव बिजनि साब डिभिजनाव बे बेलागुर सावनाय हाबाफारिया खना खनला जेरावबो जायो, बर'फ्रा खालामो। नाथाय जोंनि नैबे ओनसोलाव काजलगाव साब डिभिजनाव सिडली ओनसोलावल' खालामो होननानै आं मिथिगौ। जोंनि नैबे ओनसोलाव बेखौ खालामनाय जों नुबोफेराखै। दा बेनिखायनो आङो जाखांबोनाय जोंनि इयुन जोलैफोरनो जोंनि जे दोरों, बे दोरोंखौ लाखिनांगौ, जोंनि हारिमुखौ लाखिनांगौ होननानै बेखौ बोसोरनै सिगांनिफ्राय आङो जागायदोंमोन। आरो बेयाव दिनै बोसोरथाम आगान सुरबाय। आङो मिथिगौ, जों बयबो मिथिगौ, जोंनि खर'आव हमग्रा खफ्रि बेयो दिनै सोरनिबा जाहैबाय। गंगोना जोंनि आखाइयाव गैलिया, बे सोरनिबा थांबाय। बे मोनसेनि उनाव मोनसे जोङो जोंनि हारिमु, जोंनि दोरोंखौ जुदि खोमानानै लायोब्ला गाबोन समफोर हारिया मा जागोन, बेंगुरा जागोन। दा बेनिखायनो बे दोरोंखौ, जोंनि हारिमुखौ लाखिनांगौनि खाथिरावनो नैबे ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोंनि बे दोरोंखौ फोरोंनांगौनि खाथिरावनो, लाखिलांनांगौनि खाथिरावनो आङो बोसोरनै सिगांनिफ्राय बेखौ जागायदों। आङो मिजिं खालामदों दा जोंनि लाइमोनफ्रा जोबोद गोसो होनानै बे खामानिखौ मावदों, बे रायजो राजाफ्रा खामानिखौ मावदों। बेजों जोङो मिजिं खालामनो हायो इयुनाव जोंनि बे दोरोङा थांनानै थागोन। आंनि बेनो मिजिं।